Cái गोरों आरो राजनीतिगिरियानो गैया बुजिबाय दा बुजिबाय दा बुजि Cái गोरों आरो राजनीतिगिरियानो गैया बुजिबाय दा बुजियाखै लाखासै दाना सेलफि नुवाखै ओरैबो सेलफि भिडिअ लानो मोनलायलालै सेलफि लानो नागिरनाया ओरैबो सेलफिल' देरायनायनि अंकआ क्लियारखा मात्र कम भटआव देरहानाङा जेने तेनेसो देरहाबाय होननाय जानाङा आरो मिथिबाय बेसो नों इउपिपिएलआबो बिराद मोजाङै मिथिखायो जों मोनसेबो देरहाया मारै देरहाया नों सरकार गैयै समावनो जोङो मोनब्रै देरहादों माबायाव एमएलएआव जोंनि सरकार गैयामोन दा नों जोंनि सरकार गावनि सरकार जोंहा दा पुरा गोहो बोलो थाखा फैसा सबकुछ दंजोबो नों फाग्ला बिदिजों सोरबा हाबावो हाया नों नेम मथे नों राजनीतिक दला थाबाय जेला नों गेलेखानांगोन जायनि थाखाय गिनानै जोंहा गोबां केन्डिडेट टिकेटखौनो लायासै होस्ताब नागिरदोंमोन सोरबायाथ' लाखायासै दा बिनिखाय जोंहा हाजार भटआव जों देरहानांगौ जोङो डिफारेन्सआ बिराद बांद्राय गोजौ डिफारेन्सआव जों देरहानांगोन दा बिनिखायनो जितु जोंहा देरहाखानाय बेनिखाय आं सेंग्रा सिख्लाखौ खावलायदों रावबो सेंग्रा सिख्लाबा दिनै ओरैनो थानो नांला रावबो दिनै सेंग्रा सिख्लाया बेकाराव थानो नांला जायफोर दिनै माने जुगदान जायाखै बिपिएफआव हाबाखै ओरैनो दङ बिथांमोनखौ बिपिएफआव हाबनो थाखाय आं खावलायदों आरो बिपिएफआव हाबनायनि दिना बारा गैला सानथामल'सै सानब्रैल'सै बे सानब्रैनि गेजेरावनो गथै सेंग्रा सिख्लाफ्रा हाबजोबनांगोन नङाबा सारि बोसोर जुगदान आरो गैला थागोनबा थालाना नों खामानिसो मावनोसै दा बेनिखायनो सेंग्रा सिख्लाखौ आं खावलायदों जायफ्रा हाबनो गोसो रावखौबो नायनाङा रावखौबो गिनाङा खुनु रावखौबो नेनाङा बिपिएफआव जेरै हायो एरै हाबनानै हाग्रामा मुलि सारदों थानानै खामानिखौ मावदो होननानै आं बुंदों अब्लासो सारि बोसोराव नों बन्सित जाना थानाय नङा बैयाव थादोंबाथ' नों बन्सितखा नों पार्टियाव फैयोबा माबा नङा माबा मोनसे मबा साइडजों नङा साइडजों नङा प्लास जाथारगोन नङा होमबा नोङो गासै सेंग्रा सिख्लाखौनो लाबोजोबनानै होजोबनो हागोन बेबो नङा खिन्थु बबेबा मोनसे साइडजों नोंहा प्लास जाथारगोन आरो बेखौ आं बुंदों बेनिखायनो 7 एप्रिल बा 7 एप्रिलानो जोंहा जुगदान जायैनि लास्ट डेट आरो लास्ट दिन जानो हागौ रन्जित बसुमतारी सारा एक्स एमआ अल इण्डियानिफ्राय साबनिसायबो गोरों एमआ बेनो मिथिबाय 125 एमएनखौ बुंदोंथ' सबनिसाय गोरों दुनियायाव बै अल इण्डियानि गेजेराव बिनिखाय गोरों आरो राजनीतिगिरियानो गैया बुजिबाय दा बुजियाखै बेनो बेखौनो बुंबाय आं